खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। पाकिस्तान हादोरा सीमायाव आरोबाव सीज फायारनि नेमखौ सिफायलायबाय। थांनाय मंगलबारखालि हरनि 9 रिंगासोआव जम्मु आरो काश्मीरनि आर्निया सेक्टरनि बिक्रम पस्टआव पाकिस्तान हादोरा गुलि गावहरनायाव भारतारि BCFनि सानै रौनियाया गुलि नांजानानै जोखोम जायो। जोखोम जानाय सानै रौनियाखौ जम्मुनि देहा फाहामसालियाव दैथायहरनानै फाहामथाय होगासिनो दं। मिन्थिनो मोननाय बादिब्ला पाकिस्तान हादोरनि सीमायाव थानाय सान्थ्रिफोरा गर 9 निफ्राय गर 10 सो गुलि गावहरनायाव भारतारि रौनिया सानैनियाव नांदों। बिनिनो सासेनि उदैयाव आरो गुबुन सासेनिया आखायाव नांदों। जोखोम जानाय सानै रौनियाखौ सोनाब बेंगलनि आलोकसा आरो सुरजित शिवास होननानै मिन्थिनो हादों। मख'नो गोनांदि बिसोर सानैया आर्निया सेक्टराव गंसे मोब्लिब खुन्थानि सायाव गाखोना खामानि मावबाय थानाय समावनो पाकिस्ताननि रौनियाफोरा गुलि गावहरनायाव बिसोरनियाव नांदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला गोलाव सम 2021 मायथाइनि 25 फेब्रुवारिनिफ्रायनो दावहा दोनथ'नाय लेखायाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गोजोन सागान खालामनाय जादोंमोन। नाथाय दा फिन पाकिस्तान हादोरा बे दावहा दोनथ'नायनि सागान खालामनायखौ सिफायफिनलायबाय। दुखुनांथाव बाथ्रा, जाय समाव सासे बिमाया गावनि फिसाजोनि जाब्रबथायनि थार बिजिरनायखौनो दासिमबो मोननो हायाखै, बेबादि समावनो सासे बिमाया गावनि असेल' फिसाज्लाखौ आरोबाव खोमानानै लानांबाय। लामानि जाब्रबथायाव जिउ खहा जानायनि माखासे दाननि उनावनो एसआइ जन्मुनि राभानि आंगो बिदा करुणा राभाया बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारनानै थांबाय। गावनि बिनानावनि थार न्यायखौ मोननायनि सिगांनो करुणा राभाया थांनाय 19 अक्ट'बर खालारखालि बेलासिनि 6 रिंगा 40 मिनिटआव बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। एसआइ जन्मुनि राभानि बिदाया गोबाव समनिफ्रायनो किडनि गाज्रि जानायजों लोगोसे माखासे बेरामफोराव गोग्लैनानै गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो रुंसारि जायो। गावनि अनसुलि फिसाजोखौ लामानि जाब्रबथायाव खोमानांनायनि उनाव गावनि असे सासेल' फिसाज्लाखौ आरोबाव बेरामनि जाहोनाव रांखावरिनि आंखालजों खोमानानै लानांबाय अनसुलि बिमाया। दा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायहरदों आरो थाबैनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनाय जागोन होननानैबो फोरमायहरदों बिथां गिबि मन्थ्रिया। आथिखालाव बिटिसि हालामाव एमपि बिसायख'थि सफैयैनि सिगांनो राजखान्थियारि दुंहाव थासारिया बारलांनो हमदोंसै। मोनसे दोलोखौ नागारना गुबुन मोनसे दोलोआव हाबनाय बायदिफोरा अखानायै सोरांस्लाब मोनलायै जालांदोंसै। बेबायदिनो मैया 14 नं चिरां दुवारनि आवथायाव गोग्लैनाय रनिखाता प्राइमारि खान्थालमुरि गामिनि बिपिएफ दोलोनि सा 7 गोख्रों मावथि सोद्रोमाफोरा बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रनजित बसुमतारीनि न'आव फैनानै इउपिपिएल दोलोआव हाबदों। बिसोर गासैबो आदिबासि हारिनि आरो बिपिएफ दोलोखौ नागारना इउपिपिएल दोलोआव हाबनायनि उनाव बिथांमोना बुंदों दि 17 बोसोर सरकार थानाय समाव बिपिएफ हानजाया जोंनि गामि एबा आदिबासि हारिनि जेबो जौगाथायनि खामानि मावाखैमोन आरो बिपिएफ दोलोआव बिथांमोना दङमोनब्लाबो जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै होननानै बुंथियो। बेनिखायनो बिथांमोना इउपिपिएल दोलोनि आथिखालाव खामानि मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव हाबदों होननानै बुंदों। बिनि उल्थायै गुबुन फारसे इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि सुबुंफोराबो गावसोरनि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव लोब लोब हाबफैनायखौबो नुनो मोन्दों। बिनिनो मोनसे नुथाय महरै 40 नं ख्रौता बियाब नतुन पानबारि प्राइमारि सिङाव थानाय बरिगाव दितलिपार गामिनि रायजो राजाफोराबो लोब लोब ओंखारबोनानै बिपिएफ दोलोआव हाबदों। बे हाबनाय हाबाफारियाव 17 नं माजबाद समस्तिनि एमएलए चरण बर'नि नुजाथिनायावनो आबुङै जानानै थाङो। नोंथांमोना बयबो शुकुर आलीखौ सिनायखायो जानो नांगौ। मोनसे समनि बिजेपि दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनायनि केम्पिं स्टार आरो आथिखालनि ससियेल मिडियानि एक्टर बिथाङा थांनाय साननैसो सिगांसो बिथाङा मोनसे जुलिनि हाबाफारिनि थाखाय मोसौ बेदर लांनानै पुलिसफोरजों हमजानो गोनां जादोंमोन। बिनि उनाव दायो बिथाङा पुलिसनि आवथानिफ्राय गनानै मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि फैगौ 2024 मायथाइनि एमपि बिसायख'थियाव बिथाङा
धुबुरी समस्तिनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन आरो बिजेपि दोलोनि हाइकामाना गनायथि होयोब्लानो बिथाङाबो देरहाथारगोन होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों, दासान्दि धुबुरी समस्तियाव थानाय एमपिआ रायजोनि जौगानाय खामानि मावनो हायाखै। बेखायनो 2024 मायथाइयाव हाइकामाना गनायथि होयोब्लानो एमपि मासिनि बिजाथि जानानै धुबुरी समस्तियाव देरहानानै रायजोफोरनि जौगानाय आरो खौसेथिनि गोबां खामानि मावनायनि थांखि दं होननानैबो बुंदों बिथाङा। आरो दुर्गा फुजा जोबोब्लानो हाइकामाना बिजाथिनि खौरांखौ फोसावनानै होगोन होननानैबो बुंदों। थांनाय 7 अक्ट'बर खालारखालि फिलिस्तिन हादोरनि हामास उदखारि आफादा गाजा पाट्टी होननाय जायगानिफ्राय गासै 5,000निख्रुइबो बांसिन रकेटजों गाग्लोबहरदोंमोन, जेराव इजराइलनि गोबां नोगोर सोहोरा थेर-बेथेर जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरा जिउ गोमानांदोंमोन। बेनिनो फिनजाथाय महरै इजराइल हादोराबो फिनजाथाय महरै एयार स्ट्राइक खालामना गाजा पाट्टीयाव गोबां उदखारिफोरखौ फोथैनायजों लोगोसे गोबां सरासनस्रा सुबुंफोराबो जिउ गोमानांदोंमोन आरो रोजा-रोजा सुबुंफोरा जोखोम जादोंमोन, जायखौ गाजा पाट्टीनि देहा फाहामसालिफोराव थिसननाय जादोंमोन। मैया 11थि साननि दावहायाव गाजा पाट्टीनि गंसे हस्पिटालाव गिदिर गिलु-बालु बमनि बेरफ्रुनाय जादों, जेराव सा 500निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमानांदों आरो सा 300सो सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना मिन्थिनो हादों। बे बम बेरफ्रुनायाव गोबां उन्दै गथ'फोरजों लोगोसे डक्टर, नार्स आरो गोबां सावस्रि फाहामथाय लानाय सुबुंफोरा थैदों। दा बे देहा फाहामसालियाव बेरफ्रुहोनाय जाथायखौ हामास उदखारि आफादफोरा इजराइलनि सान्थ्रिफोरखौ दाय होदों। नाथाय इजराइल हादोरनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुआ बे जाथायखौ इजराइल हादोरा खालामाखै होननानै बुंनायखौ नुनो मोनदों। दिनैसिम बे दावहायाव मोन्नैनिबो हादोरनिफ्राय सा 5,000सो सुबुंफोरा थैबाय आरो दा बे दावहा सोलिफुबाय थानाय समावनो जथाय हादोर आमेरिकानि हादोरगिरि ज' बाइडेना इजराइल हादोरनि टेल अभिभआव दावबायफैनानै दावहानि थासारिखौ खौरां लाफैयो आरो थाबैनो बे दावहाखौ फोजोबनायनि गोख्रों राहा लागोन होननानै बुङो बिथाङा। गुबुन फारसेथिं टाइम्स अफ इजराइलनि बादिब्ला गाजानि हस्पिटालाव बमा बेरनाय जाथाय जानायनि उनावनो UAE आरो रासिया हादोरा इमारजेन्सि जथुमा खुंदों होननानै मिन्थिनो हादों। जायफोर सुबुंफोरा मिरु सरकारनि एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साख्रि मावदों आरो सेन्ट्रेल पेन्सन मोनो, बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। मैया मिरुनि बिजेपि सोरखारा नोंथांमोननि DA आरो DARखौ 4% बारायनानै होबाय। बिथांमोना सिगां 42% DA मोनोमोन, नाथाय बेबारनिफ्राय 40% DA आरो DARखौ मोननो थांगासिनो दं। बिथांमोना बे 46%नि रांखौ 2023 मायथाइनि 1 जुलाइ खालारखालिनिफ्रायनो मोनफुंनो हासिगोन। थामहिनबा थांनाय 1 जुलाइ दाननिफ्रायनो बे DA आरो DARनि 4% बारायनायखौ हमफानानै बेथनखौ होनाय जासिगोन। बिथांमोना जुलाइ, आगस्त, सेप्तेम्बर आरो अक्ट'बर बे दान मोनब्रैनि आद्रा मोननो थानाय रांफोरखौ नबेम्बर दानाव मोननो हासिगोन होनना मिरु सोरखारा फोरमायदों। बे मुलाम्फाखौ हादोरनि 48.67 लाख मिरुनि साख्रि मावग्राफोरा मोननो हागोन आरो 67.95 लाख पेन्सन मोनगिरिफोराबो मोननो हागोन। आसामनि धुबुरी जिल्लायाव गिख्रंथावनायै नावनि जाब्रबथाय जादों। धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय गौरीपुरनि बाघमारायाव थानाय टिपकाइ दैमायाव जादों बे जाब्रबथाया। सा 150 सुबुंफोर थानाय गंसे नावा टिपकाइ दैमायाव गोदोलाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला टिपकाइ दैमायाव मोनसे नाव बादायलायनाय हाबाफारि सोलिबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया बांद्राय सुबुंफोर गाखोनायनि जाउनाव नावआ दैयाव गोदोलाङो। नाथाय गासैबो सुबुंफोरा गावबा गाव सानस्रिना गावनि जिउखौ रैखा खालामनानै लानो हादों। दा रायजोफोरनियाव मोनसे सोंथि सिखांदों दि नाव बादायलायनाय हाबाफारियाव बादायलायनाय होग्रा आफादा सोरखारनिफ्राय गनायथि लायाखैमोन नामा होननानै। मानोना बे हाबाफारियाव सासेबो पुलिस एबा NDRF आरो SDRF बायदि रैखाथि होग्रा रावखौबो नुनो मोननाय जायाखैमोन। नगाव जिल्लायाव पुलिस बिफाननि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। मैया फुंबिलिनि समावनो नगाव जिल्ला पुलिस बिफाननि SI प्रान्जल फुकननि दैदेननायाव आयेन बेरेखा खामानि मावनाय सुबुंफोरनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय खामानिखौ मावफुङो। बे समावनो नगावनि जखलाबन्दायाव 4 सुबुंफोरखौ आयेन बेरेखा मोसौ खावनानै लांनायाव AS 01 BY 7291 बे अनजिमानि मारुति गारियाव लांनायनि दायाव गोख्रों नायबिजिरना हमनो हादों।
हादों। दा हमजानाय सुबुंफोरखौ पुलिस बिफाना थानासिम लानानै थांबाय आरो आयेननि बादि गोख्रों साजा होनाय जागोन होननानै एसआइ प्रान्जल फुकन बिथाङा फोरमायदों। थिग बेबादिनो बरपेटायावबो पुलिस बिफाननि गिदिर जाफुंसारनाय। स्रोदै संदाननानै हावलि पुलिसआ सानै सिखावखौ हमनो हादों। हमजानाय सानै सिखावखौ सुल्तान माहमुद आरो सायेद आली होननानै मिन्थिनो हादों। पुलिस बिफाना बिसोरनिफ्राय गंसे 9mm पिस्तल, 9 राउन्ड गोथां गुलि, रुवा आरो खुखुरिबो मोनफानो हादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिसोर सानैया सिगां जालांनाय गोबां सिखावनि जाथायफोराव लोब्बा दंखायोमोन होननानै फोरमायथिदों। मोनथिनाय बादिब्ला हावलिनि पुलिसआ गिबियाव सुल्तान माहमुदखौ हावलिनि दिउरियापारानिफ्राय हमनो हादों आरो सायेद आलीखौ बरपेटानि भालुकनिफ्राय हमनो हादों। बिटिआर हालामाव फिन मैदेरनि उदखार। फिन चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमना दादगिरि हाथिसाराव मैदेरनि उदखार जालायबाय। थांनाय मंगलबार सानखालिनि हरनि 1:30:50 अरनबारिनि मैदेर फालोआ चिरां जिल्ला भारत-भुटान सिमनानि रनिकाटा रेन्जनि दादगिरि हाथिसारनि सिङाव थानाय 2 नं मैनागुरि गामिनि रबिराम नार्जारिनि न'आव आरो खाथि-खाला थानाय न'फोराव फैनानै न'-बां सिफायनायजों लोगोसे न' सिङाव थानाय मुवा बेसादफोरखौबो खहा खालामलाङो। बेजों लोगोसे न'आव थानाय मुवाफोरखौबो जानानै थांजोबदों। दा बेखायनो न' सिफायजानाय बिथां रबिराम नार्जारिया बायफ्लेनानै खहा जानाय न'खौ लुफिननो थाखाय बिटिसि सोरखारनिसिम रांखान्थियारि मदद हास्थायनानै आर'ज खालामहरो जाहाथे थाबैनो बायफ्लेनाय न'खौ लुफिननानै होयो। नाथाय गोजोनथाव बाथ्रा, बे बाराव मैदेरा न'-बां सिफायनानै उदखार खालामलांदोंब्लाबो रावनिबो सुबुंनि जिउ खहा खालामलांनो हायासै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।